आखाइ बौलायलायबायनो आयो। हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बानायबाय लोगोफोर। आसा खालामो मोजां दंजोबो। मोजां खायला सिखांना थादों नै आं जिसो सुनो नागिरदों, ओमफ्राय एसे भिडिअ बानायनोसै होननानै बानायलायबाय आङो। थाल्ला मैया आलासि जानानै फैनानै बोरैबा मोनगासिनो दङ, लोमजानो ओंखारनाय मोनगासिनो दङ। आलासि जाहैबाथ' मालायनाव थांफाय जिरायना जाहैनांगौ जायोना, ओमफ्राय खामानि मावग्रा मानसि नालाय जिरायनानै जाहैबा माने दुरबलसो मोनो, लोमजानोसो ओंखारो। ओमफ्राय दा खेराखौबो फुनानै दोनथ'लायबाय नै आं ल'दा नुलायबाय। खेराया फुरबायमोन, बाजारनि बायनायखौसो गानदोंमोन नालाय आङो। सनाया दङ, गानाखै आं सनाखौ। ओमफ्राय मामिया उन्दुबाय नै फिसाजो उन्दुनायाव जि सुखानोसै आङो लोगोफोर। अब्ला आं अमा बुन्दाखौ खनसे नायना फैग्रोसै। थाइजौ आसार बानायनायाबो जा गोबाव जाबाय नै, फोराननोनो मोना अखा हानायजों। मुसि जानोसो गिबायमोन आङो, मुसियाखै। ओमफ्राय सान्दुङाव दसे बयाम मोनसेखौ जाबाय नै, दानो जाबायबो जोंहा जानो लुबैनानै। बिराद मोदोमदों, गोथाव, संख्रि बानलु ज्रोम जाथारदों। सान्दुङाव फोराननोसै बेखौ। सान्दुङाबो दाबो दुंखावदों। Bicara, blank.